गिबियावनो आं नोंथांमोन गासैखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं दासान्दि सोलिबाय थानाय दावराव दावसि एसटिनि डिमान्ड खालामनायनि सायावनो आं फंनैसो बाथ्रा बुंनो लादों। आसाम सरकारनि ग्रुप अफ मिनिस्टारफोरा जिखिनि डिसिसन लाबाय, बे डिसिसन लानायाव जोंहा थाखानाय एसटिफोरा माबायदि खहा जाखो, आं बेनि सायावसो फंनैसो बुंनो लादों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। जोंनि खायसे लिडारफोरा सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो जे एसटि होयोब्ला बे मोनद' जनजातिफोरनो एसटि होनाय जायोब्ला जोंहा खहा जाखागोन होननानै गोबां जोंनि माखासे साननो गोरों दैदेनगिरिफोरा बुंबोगासिनो दङ। गमामायैनो बियो जामारदोंसै। जोंनि आसाम स्टेट लेभेलावथ' जोंहा जेबो बुंनो गोनां गैया। ग्रुप अफ मिनिस्टारा जिखिनि प्रप'जेल हरदों बेवहाय जोंहा बुंनो गोनां गैया। नाथाय जोंहा मोनसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। बे बाथ्राया जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि रिजार्भेसननि खेथ्रआव जोंनि आसाम सरकारनि ग्रुप अफ मिनिस्टारफोराबो सेन्ट्रेल रिजार्भेसननि खेथ्रआव गोदानै एसटि जागोनफोरनि सायाव एक्सट्रायै रिजार्भेसन जेबो लिस्ट बानायनानै होआखै। आसामनि ग्रुप अफ मिनिस्टारफोरा रिपर्ट हरनाय बायदिब्ला, बिसोरनि आयेन बानायनाय मथेब्ला फर सेन्ट्रेल गभर्नमेन्ट रिजार्भेसन, फर एग्जाम्पल सेन्ट्रेल जब्स, एजुकेशन, all ST communities old and new would compete under a common national ST list. माने जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट रिजार्भेसननि खेथ्रआव जेरैहाय सेन्ट्रेल साखरि, सेन्ट्रेलनि सोलोंथाइ लानायनि खेथ्रआवनो जाया, गासै एसटि कमिउनिटिसफोरानो गोजामानो जा बा गोदानानो जा, बिसोरो मोनसे केटेगरियावनो गोग्लैगोन। जों जिखिनि मोन्थाय मोनदों बेखिनि मोन्थायखौनो बिथांमोनाबो बेवहायनो बाहागो लागोन। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बिथिङाव जुदि जोङो 7% मोनगासिनो दङब्ला, बिथांमोनाबो बे ग्रुपआवनो हाबफैगोन, 7%आवनो हाबफैगोन। बिथांमोननि थाखाय एक्सट्रा रिजार्भेसन खालामनानै होआखै। स्टेट लेभेलनि जिखिनि रिजार्भेसन बिसोरनि थाखाय एक्सट्रा बानायनानै होदों, बेवहायथ' जोंहा बुंनो गोनां गैया, जोंनि थाखाय सेफखा। नाथाय जोङो सेन्ट्रेल लेभेलाव बिसोरखौ जों मानि थाखाय लाफानो? बिसोरनि एक्सट्रा बानायनानै हो। जुदि बिथांमोना एक्सट्रायै सेन्ट्रेल रिजार्भेसनाव बे एक्सट्रायै जुदि क्वाटा लाबोनो हायोब्ला बेयो गावसोरनि खोथा। थाखानाय एसटि क्वाटानि सायाव जों बिथांमोनखौ सोदेरनो हाया, गोदान कमिउनिटिसफोरखौ, गोदान जनजातिफोरखौ जों सोदेरनो हाया, बेयो खाथांखा। बेनि थाखायनो जोङो साफ्रोमबो बयबो लैहोर ओंखारलायनानै बे मोनद' जनगोष्ठिफोरनो एसटि होनायखौ बादा खालामनानै दोनथारनांगौ, प्रटेस्ट खालामथारनांगौ।